खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो एसएसएलसी एबा मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि फाइनाल इयारनि आनजादनि डेटखौ फोसावबाय एसएसएलसी आनजादा मे दाननि 11 खालारनिफ्राय जागायजेनगोन आरो एचएस फाइनाल इयारनि आनजादा मे दाननि 12 खालारनिफ्राय जागायजेनगोन एसएसएलसी आनजादनि रिजाल्ट एबा फिथाइखौ 7 जुलाइ आरो हायर सेकेन्डारि फाइनाल इयार आनजादनि रिजाल्टखौ 30 जुलाइनि गेजेराव फोसावगोन बे खौरांखौ आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै फोसावदों मैयानि समाव एचएस फाइनाल इयारनि आनजादखौ मार्चनि गिबि सप्तायाव जागोन होननानै खौराङाव फोसावदोंमोन नाथाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टआव एसएसएलसी आरो एचएस फाइनाल इयार आनजादनि खालारखौ फोसावबाय जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामा जिल्लानि ट्राल होननाय जायगायाव सिनाय मोनै उदखारि हान्जाया सिकिउरिटि फर्स एबा भारतनि रैखाथि बिफानाव ग्रेनेड खुबैदोंमोन रैखाथि बिफाननि सासे जवाना फोरमायनाय बायदिब्ला ट्राल ओनसोलनि गंसे बास स्टेन्डआव रैखाथि बिफानखौ थांखिनानै सिनाय मोनै उदखारि हान्जाया ग्रेनेडखौ खुबैदोंमोन नाथाय रैखाथि बिफाननि सायाव ग्रेनेडा गोग्लैयालासे लामायावनो गोग्लैनानै बेयावनो ग्रेनेडा बेफ्रुदों बे जाथायाव रैखाथि बिफाननि सासेबो जेबो जोखोम जायाखै नाथाय ग्रेनेडा लामायाव गोग्लैनानै बेफ्रुनायलाय सरासनस्रा सुबुङा 9 जोखोम जादों जोखोम जानाय 9 सुबुंफोरखौ उनाव फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालिसिम लांनाय जादों रैखाथि बिफाननि सायाव गाग्लोबग्रा सिनाय मोनै उदखारि हान्जाखौ थाबैनो हमनो थाखाय रैखाथि बिफाना नाजागासिनो होननानै खौराङाव मोननाय जादों बिटिसिआव थांनाय 17 बोसोराव गुबुन गुबुन बिफानफोराव गिदिर फिसा बिथांखिफोरखौ लाजोबनानै खमैबो 2300 कौटि रांनिबो बारा लायबिलिटिस एबा हरनो गोनां बिल दङ होननानै रोखा बुंथिदों बिथां प्रमद बर'आ फिसा फिसा कन्ट्रेक्टरफोर जायनि खामानिया 5 लाखनिफ्राय 15 लाखसोनि बिल आरो बिथांमोनहा खामानियाव बेले बेजे खालामाखैब्ला बिथांमोननि बिलखौ हरगोन आरो जायफोर गिदिर गिदिर कन्ट्रेक्टरफोर जायनि बिला 10-20 कौटिनि बाराब्ला बेफोर खामानिफोराव नायबिजिरनाया जाग्रोगोन बेनि उनावसो हरनो गोनां बिलफोरखौ कन्ट्रेक्टरफोरनो हरनाय जागोन होननानै बुंथिदों बिथां प्रमद बर'आ बेनि अनगायैबो खौरांगिरिफोरा आयेननि बेरेखा थांनानै एबा रां होनानै साख्रि लानायनि सायाव सोंथि खालामदोंमोन बेयाव बिथां प्रमद बर'आ बुंथिदों दि आयेननि बेरेखा थांनानै साख्रि लानायनि सायाव नायबिजिरनाय खामानिया जागासिनो दङ आरो आयेननि बेरेखा साख्रि लानायफोरनि एपइन्टमेन्टखौ दाननानै होगोन होननानैबो बुंथिदों बिथां प्रमद बर'आ बिटिसि एबा बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि बारग' एनडिएफि सोद्रोमाफोरनि थांनानै थानाय आरो जिउ खुंनायनि राहाखौ रायजो सोरखारा बिटिआर एकर्डनि दफा बायदियैनो सुफुंनानै होगोन होननानै फोरमायथिदों बारग' एनडिएफिफोरनि मोनफुंनो गोनां एबा जिखि जाया मावनो गोनां खामानिखौ मावफुंनो थाखाय 3 सोद्रोमानो बिबानखौ होदों सेथियाव गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथां नैथियाव बिआर फेरेंगा बिथां आरो थामथियाव सानजारां बिथां बेजों लोगोसेनो साननैसो सिगां बारग' एनडिएफिफोरनि मोननो गोनां खाबुखौ लानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजोंबो सावरायलायदों होननानै बुंथिदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारीया आरोबाव सासे आबादारिया गावनि जिउखौ सोमावसारनाय जायगायावनो फोजोबस्रांनानै लाबावबाय थांनाय साननैसो सिगांबो सासे आबादारिया सोमावसारनाय जायगायावनो गावखौ गुलि गावनानै लानानै गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादोंमोन आरोबाव मैया सासे आबादारिया फासि नांनानै जिउ खोमानानै लाबावबाय बिथांनाव मोनसे सुइसाइड नटबो मोननाय जादों सुइसाइड नटआव लिरनाय बायदिब्ला गावखौ जोबथा बिदाय होनो थाखाय गावनि फिसाज्ला आरो फिसौज्लानि आखाइजों दिल्ली इउपि सीमायाव जोबथा बिदाय होनो थाखाय लिरनानै गालांदों खौरांनि बायदिब्ला बिथांनि सुइसाइड नटखौ पुलिसआ भारत सरकारनो गथायनानै हरदों मख'नो गोनांदि आबादारिफोरा 3 आबादारि बिलनि हेंथायै थाद'नाय गैयालासे दान मोनसेनिबो बारा साननिफ्रायनो दिल्ली इउपि सीमायाव सोमावसारगासिनो दङ खौराङाव मोननाय बायदिब्ला 26 जानुवारि रिपाब्लिक डेआव आबादारिफोरा ट्रेक्टर सालायनानै दिल्लीयाव धरना होगोन मैया 2 जानुवारियाव 2020 मायथाइनि हायर सेकेन्डारि आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसुलिफोरनो बाक्सा जिल्लानि मसलपुराव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सा 542 फरायसुलिफोरनो स्कुटि राननानै होदों मख'नो गोनांदि आसामाव गासै 22,245 फरायसुलिफोरा स्कुटिखौ मोननो हादों भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो बोसोर गोदाननि लावखार ओंखाम एबा पिकनिक जानो थांनायावनो गिख्रंथाव जाथाय जादों
मैया नलबारिनिफ्राय मेघालयानि आरायदाङा ओनसोलाव सा 35 सुबुंफोरा गंसे बासजों लावखार ओंखाम जानो थाखाय थांदोंमोन। नाथाय मेघालयानिफ्राय फैफिननाय समावनो हाजोनि लामायाव बासआ बेलथायदों। बे गिख्रंथाव जाथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों आरो साबेसे जोखोम जादों बेनि दासिमबो खौरां मोनाखै। खौरांनि बायदिब्ला जिउ गोमानाय सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ। बे जाथायाव जिउ गोमानाय सासे सुबुङा नलबारिनि मुङा शहीदुल इस्लाम 28 बोसोर बैसोनि। बोसोरनि जागायजेननायावनो रिलायन्स इन्डास्ट्रीनि चेयारमेन मुकेश आम्बानीनि हेंथायै 15 कौटि जुरिमाना आरो रिलायन्स इन्डास्ट्रीज लिमिटेडनि हेंथायै 25 कौटि जुरिमाना फोनांनाय जादों। सिकिउरिटि एक्सचेन्ज बोर्ड अफ इन्डिया (SEBI) आ 2007 मायथाइनि नबेम्बर दानाव रिलायन्स पेट्रलियाम लिमिटेडनि शेयार्सआव बेले-बेजे खालामनायनि थाखाय जुरिमाना फोनांनानै होजादों। SEBI नि बायदिब्ला रिलायन्स इन्डास्ट्रीज आरो बेनि एजेन्टफोरा बांसिन मुलाम्फा मोननो थाखाय आयेननि बेरेखा थांनानै रिलायन्स पेट्रलियाम लिमिटेडनि शेयार्सखौ फानदोंमोन। बेनि थाखायनो रिलायन्स इन्डास्ट्रीजनि चेयारमेन मुकेश आम्बानीनि हेंथायै 15 कौटि आरो रिलायन्स इन्डास्ट्रीजनि हेंथायै 25 कौटि रां जुरिमाना फोनांदों। दिफुनि नेशनेल हाइवे 36 आव मानजा पुलिसआ अपारेशन खालामनानै मोन 40 बिस्किटनि महर होजानाय सना हमनो हादों। मानजा पुलिसआ स्रेड खौरां मोननानै अपारेशन खालामनायाव इम्फालनिफ्राय फैबाय थानाय गंसे ट्राकनिफ्राय गासै 16.8 केजि सनानि बिस्किटखौ हमनो हादों। बे दायाव पुलिसआ दा ट्राकनि ड्राइभार आरो हेन्डीमेनखौ हमबाय। 26/11 मुम्बाइ एटेकनि मास्टारमाइन्ड आरो लाश्कार-इ-ताइबा (LET) अपारेशन्सनि कामान्डार जाकिउर रहमान लाखवीखौ पाकिस्ताननि काउन्टार टेररिज्म डिपार्टमेन्ट (CTD) आ मैया सनिबाराव हमबाय। जाकिउर रहमानखौ उदखारि हान्जाफोरनो रां मदद हरनायनि थाखाय CTD आ हमदों। CTD आ बुंथिनाय बायदिब्ला जाकिउर रहमाना गंसे डिस्पेन्सारि एबा फार्मासि सालायोमोन जायनि गेजेरजों रां बुथुमनानै उदखारि हान्जानो रांनि मदद हरोमोन। बे दायावनो उदखारि लाखवीखौ CTD आ हमदों आरो बिखौ लाहौरनि एन्टि टेररिज्म कर्टआव दिन्थिगोन। मख'नो गोनांदि जाकिउर रहमान लाखवीखौ 26/11 मुम्बाइ एटेकनि थाखाय हमदोंमोन आरो बियो 2015 मायथाइनिफ्रायनो बेलआव दंमोन। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव भावरावुरि गामिनि थागिबि सासे बर' सुबुङा राजस्थान पुलिसनि एडिशनेल DG महरै सायख'जादों। बिथांनि मुङा सन्जीब नार्जारी। बिथाङा पुलिसनि IPS मासिनिफ्राय राजस्थान पुलिसनि एडिशनेल DG महरै मासि लानो हादों। एस्ट्राजेनेका, अक्सफर्ड इउनिभार्सिटि आरो पुनेनि सिराम इन्स्टिट्युट अफ इन्डियाजों बानायजानाय कभिड-19 नि भेक्सिन कभिसिल्डखौ इमार्जेन्सि बाहायनायनि थाखाय भारतआव 1 जानुवारियाव DCGI नि एक्सपार्ट पेनेलआ गनायथि होखांनायनि उनाव इन्डियायावनो बानायनाय कभिड-19 नि भेक्सिन कभेक्सिनखौ सेन्ट्रेल ड्राग्स स्टेन्डार्ड कन्ट्रल अर्गेनाइजेशननि साबजेक्ट एक्सपार्ट कमिटिआ इन्डियायाव इमार्जेन्सि बाहायनो थाखाय मैया गनायथि होबावबाय। बे कर'नानि भेक्सिन कभेक्सिनखौ हायद्राबादनि भारत बाय'टेक आरो इन्डियान काउन्सिल अफ मेडिकेल रिसार्च (ICMR) आ लोगो नांनानै बानायदों। कभिसिल्ड आरो कभेक्सिननि जोबथा गनायथि एबा फाइनाल एप्रुवेलखौ DCGI आ गनायथि होबानो इन्डियायाव कर'नानि भेक्सिनखौ बाहायनो हासिगोन। हेल्पिं हेन्ड्स वेलफेयार ससाइटिआ बासुगावनि मिउनिसिपेल बर्डआव 2021 मायथाइयाव मेट्रिक आनजाद होनो गोनां गोरिब नखरनि फरायसाफोरनो बिजाब राननानै होदों। बे हाबाफारियाव बेंगलि मिडियामनि फरायसाफोरनो मोनथाम राव थानाय सोंथि बेंक होनायनि अनगायैबो एसामिस मिडियाम फरायसाफोरनो प्रस्तुति आरो बर' मिडियाम फरायसाफोरनो उथ्रिसार मुंनि सोंथि बेंक राननानै होदों। फरायसाफोरनो बिजाब राननाय बे हाबाफारियाव रिजनेल मेनेजार अफ SBI, चिफ मेनेजार रामकृष्ण साहा, बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भृगुमनि राय आरो माखासे बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।